Hey भाइफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल तो आं मोजाङै मिथिगौ नोंथांमोना सोरांनाय लोगो साहाखौ लोङालासेनो WhatsAppखौसो बांसिनानो दिनैनि दिनाव WhatsAppखौसो बांसिन इउज खालामो नङा होमबा साहाखौ लोङालासेनो जोङो मबाइलखौ दांग्रोनानै WhatsAppखौ इउज खालामो थ' बेनिखायनो थ' आङो दिनै WhatsAppनि सोमोन्दै एसे गोथौयै माने मिथिनो बा WhatsAppनि टिप्सफोरखौ मिथिनो थाखाय नैबे दिनैनि भिडिअखौ जागायबाय थ' आं दिनै जायफोर टिप्सखौ नैबे भिडिअ फोरमायगोन बेफोर टिप्सखौ गोबाङानो मिथिखायो बिथांमोना मिथिखागौ थ' बिथांमोना फैनानै आंनि कमेन्ट बक्सआव जाहाथे आंखौ राया थ' मानि थाखाय बनायदों जाय बिथांमोना नैफोरबायदि टिप्सफोरखौ रोङा थ' बिसोरनि थाखायसो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों थ' आरो नोंथाङा जुदि रोंखागौ थ' गुबुनखौ सोलोंहो नङा होमबा थ' दिनै नुनो मोनो दे लामाथिं ओंखारलांनाय लोगो थ' किसुमान मानसिया सोङो दे भाइटि आंनि मबाइलखौ एसे नायना होलाय थ' बेफोरबायदि जादों थ' बिथांमोना जाहाथे दिनैफ्राय गुबुनखौ सोंनो गोनां जाया थ' गावनि प्रब्लेम गावनो सल्भ खालामना लानो हायो थ' बेनि थाखाय नैबे भिडिअखौ दिनै बानायनाय जादों थ' बिदिब्ला जों दिनैनि गुबै भिडिअ आगान सुरनि नङा होमबा थ' जोङो गिबियावनो फैनि माने खोनसेयावनो गुड मर्निं बा हाय होननानै SMS खौ माने फुङाव माने 50 जन 60 जन 70 जन बेफोरखौ मागोदै हरनो हायो नङा होमबा थ' जोंनाथ' माने खासेया थांलाय गुड मर्निं लिरलाय आरो खासेया थांलाय गुड मर्निं लिरलाय बेबायदि खैजोननो लिरनो नङा होमबा थ' जिहेतु जुगाबो डिजिटेल थ' खामानिफोरावबो डिजिटेल जानांगोन थ' बेनिखायनो जों बे बाथ्राखौ सोलोङो थ' बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो नोंथांनि WhatsAppआव थांनानै नै राइट साइडथिं थानाय मोनथाम दटआव थुनानै निउ ब्रडसाराव थुनांगोन बिनिफ्राय नोंथाङा जाय बिथांमोनखौ गुड मर्निं SMS खौ हरगोन बेखौ नोंसोरो बेफोरबायदि क्लिक खालामबाय था माने मार्क खालामबाय था बेफोरबायदि खैजोनखौ हरनो 50 जन 60 जन 70 जन 80 जन 90 जन जि गोसो थ' बिनिफ्राय थांनानै नोंथाङा जि हरो थ' गुड मर्निं बा गुड इभिनिं दा मोनाबिलि जादों थ' आं दा गुड इभिनिं लिरनि थ' गुड मर्निं हरबा आरो बबावबा फाग्लासो जाबाय नामा होननानै आंखौ सानलायगोन आरो थ' बेफोरबायदिनो नोंथाङा नोंथांनि WhatsAppनिफ्राय गोबां मानसिनो खनसेयावनो गुड मर्निं बा गुड इभिनिं SMS खौ हरनो हागोन एबार थांगोन जों सेकेन्ड टिप्स थ' सेकेन्ड टिप्सआ जाबाय थ' नोंथाङा माने गोबांदोनो SMS गेलेयो थ' SMS गेलेबा किसुमान नोंना आंगो मानसि थायो जेनेबा माने आंगो मानसि थायो नों सानफ्रोमबो दैलि रिलेसन खालामो दैलि SMS गेलेयो दैलि माबा मोनसे डकुमेन्टस बा फट' बेफोरबायदि हरो थ' बिथांमोनखौ नोङो जेब्लाबो माने गोजौआव थानायखौ लुगैयो माने सार्टखौ गोजौआव माने गिबिसिनाव थ' बर SMS गेलेबाय थाबाथ' बबेबा समाव गाहायसिनाव थाङो थ' बेखौ नोंथाङा मागोदै माने सबनिसाय गोजौ लाखिनो हागोन बा सबनिसाय फार्स्टआव लाखिनो हागोन सबनिसाय फार्स्टआव लाखिनो थाखाय नोंथाङा गिबियावनो नोंथांनि WhatsAppआव थांग्रोनांगोन बिनि उनाव नोंथाङा जाय बिथांमोनखौ गोजौ लाखिगोन बिथांखौ मार्क खालाम थ' निकुनाल भइस ब्लग माहारि बसुमतारी आरो राजु कलिताखौ गोजौ लाखिगोन थ' ओमफ्राय गोजौ थानाय बै पिन बायदियाव थुनानै थ' बिथांमोनखौ नै साथामा गोजौ थागोन बेफोरबायदि बिथांमोनखौ आवगायनि बायदि लाफिनोबा बिथांमोनखौ मार्क खालामफिननानै बिजिआव थुफिनना होफिन थ' आरो आवगायनि बायदि जाफिनगोन आरो थ' नाम्बार 3 टिप्स थ' नोंथाङा नोंथांनि WhatsAppआव किसुमान माने इम्परटेन्ट बुस्थु थायो जाय बुस्थुखौ नोंथाङा माने गुबुनखौ मिथिजानो लुगैया बा बेखौ नोंथाङा एखोमाना दोननो लुगैयो बा बेखौ गुबुनखौ मिथिजानो नोङा माने मिथिजानो लुगैया आरो जेनेबा नोंथाङा किसुमान मोजां ग्रुप दोङो बा बे बाथ्राखौ जाहाथे गुबुना मिथिया पार्सनेलि लाखिनो नागिरो थ' बेखौ माबायदि लाखियो थ' नैबे टिप्सआ थ' बिनि थाखाय नोंथाङा नोंथांनि WhatsAppआव फैफिननांगोन मानोना जों WhatsAppनिनो खामानि मावबाय थाजारा WhatsAppआव फैफिनखानांगोन नङा होमबा थ' अभियासलि थ' नोंथाङा जाय बिथांमोनखौ हिडेन खालामना लाखिगोन नुजायै खालामना लाखिगोन बिथांमोनखौ नोंथाङा गिबियावनो बेफोरबायदि मार्क खालामना लाखि जाय बिथांमोनखौ नोङो हिडेन खालामना लाखिगोन थ' मार्क खालामनानै नोंथाङा बै सायाव राइट साइडथिंनि मोनथाम दट थानायनि खाथिनि सिंथिं सिन जाना थानायनि बे सिनखौ थुना हो बे सिनखौ थुनानै लोगो नोंथांनि बे मार्क खालामनायफ्रा हिडेन जागोन ना आरसिबाव थांना थागोन आरो आरसिब होनना बुङो थ' बयनिसो सिङाव थ' नोंथाङा बेखौ नायनो थाखाय बे आरसिबाव थुना होनाय लोगो नै आरसिबाव माने SMSफोरा फैगोन माने कन्टिनिउ सोलिबाय थागोन थ' आरो बिथांमोनखौ आरसिबनिफ्राय लाबोफिननो थाखाय अनला जानाय आखाइ मुवा नांबाय थायो थ' बिथांमोनखौ आरो मार्क खालामनानै बे मोनथाम दटनि एबार कारसिना साथिं जाना दङ थ' साथिं थुना हो थ' नै गोजौ थ' नै गोजौआव फैफिनलायबाय नङा होमबा थ' बेफोरबायदिनो आरो थ' 4 नाम्बार टिप्स बा 4 नाम्बार टिप्स थ' बे टिप्सआनो जाबाय थ' नोंखौ सोरबा SMS खालामबाय थादों थ' SMS खालामबाथाय नोंथाङा जाहाथे
माने ग्रीन कालार जायोना एसएमएसखौ नोंथाङा जेब्लानाखि फरायो जोंनि एसएमएसनि जिथुनाखि राइटसिन बे ग्रीन कालार जायो थ' बे ग्रीन कालारखौ नोंथाङा बेनि WhatsAppआव माबायदि नुजाया खालामनो हागोन थ' बेखौ माने बेल'सो नङा दे नोंथाङाबो माने नोंथांनि एसएमएसखौबो बिथाङा फरायदों फरायाखै बेखौबो नोंथाङा नुनाय नङाबा नोंथांनाव ग्रीन जानाय नङा आरो बिथांनाव ग्रीन जानाय नङा थ' WhatsAppआव थांदो WhatsAppआव थांनानै नै राइट साइडथिं थानाय मोनथाम दटआव थांदो नेक्स्ट सिटिं नेक्स्ट एकाउन्ट फार्स्टआव थानाया नेक्स्ट प्राइभेसि नेक्स्ट रिड रिसिप्टस थ' बेखौ आंनि अन जाना दङ बेखौ अफ खालामना होनांगोन थ' नेटवर्क गैयाबा जानाय नङा आंनि डाटा अन गैया थ' डाटा अन खालामबाय नैखौ अफ खालामनांगोन थ' नै गुड इभिनिं आं एसएमएस हरदों ना थ' रिप्लाइ फैदो गुड इभिनिं थ' रेडि खालामबाय बेखौ टार्न अफ खालामनाय लोगो लोगो गुबुना नोंथाङा बिथांनि एसएमएसखौ नायदोंना नायाखै बे बाथ्राखौ बिथाङा मिथिनाय नङा माने राइटसिन जानाय नङा थ' 5 नाम्बार टिप्स 5 नाम्बार थ' बेयो गोबां खाथ्रा माने बुंनो थांबा खाथ्रा नागानो थ' किसुमान खेत्रआव जों बासिना थानो गोनां जायो थ' जाय बिथांमोना जेनेबा टाउनाव थायो बिथांमोना सानफ्रोमबो सांग्रां थायोदि दिनै माने पकेटमारनिफ्राय सांग्रां थायोबा गुन्दागिरि बेफोरबायदि जिखुनु जाया जिरादनिफ्राय बिसोरो नेगेटिभ एनार्जिनिफ्राय सांग्रां थायो थ' WhatsAppआवबो जोंखौ गोबाङानो थ' मानसिखौथ' जोंखौ मानसियाथ' गुन्दाफोराथ' डाइरेक्ट गावखायो बा किडनेप खालामो माबागिरि थ' WhatsAppखौ जोंनि WhatsAppआव बेफोरबायदि माने गुन्दा सोलियो जोंनिया WhatsAppफोरावबो थ' मा जानो जोंनि WhatsAppखौ नोंथांनि WhatsAppखौ गुबुना माबोरै गुबुननि हेकनिफ्राय माबोरै रैखाथि थानो हायो थ' नैबे 5 नाम्बार टिप्स बिनि थाखाय नोंथाङा WhatsAppआव थांदो WhatsAppआव थांनानै बे 3 डटआव थांदो ओमफ्राय सिटिंआव थांदो नेक्स्ट एकाउन्टआव थांदो एकाउन्ट थांग्रा नैबे 2 स्टेप भेरिफिकेसन बेयाव थां नै इनेबल थ' बेयाव नोंथाङा जि नाम्बार होगोन बेखौ बेयाव थुना हो थ' आं नैबे नाम्बार होनोसै नोंथांमोनखौ देखायला आरो खनसे होबा बेखौनो सेम गोसोआव लाखि नेक्स्ट नोंथांनि इमेलखौ हो थ' आंनि इमेलखौ होनानैसै थ' बेफोरखौ नोंथाङा इमेलखौ आरो पासवर्डखौ गोसोआव लाखि थ' आरो इमेलखौ आरो खनसे होगोन रेडि होनानै नोंथाङा भेरिफाइ खालामना ला थ' नियाव डान थ' मालाबा नोंथाङा नैखौ खोमोरफिननानै डिसेबल खालामनो हागोन चेन्ज पिनखौ चेन्ज खालामफिननो हागोन आरो चेन्ज इमेल एड्रेस थ' इमेल एड्रेसखौबो नोंथाङा चेन्ज खालामना लाफिननो हागोन थ' नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बुंबावनि जे आंनि भिडिअआ माने हाइलि लेभेलनि मानसिनि थाखाय नङा थ' नर्मेल जोंफोरबायदि आंफोरबायदि नों आं बायदि माने बेफोरबायदि मानसिनि सुबुं माहारिनि थाखायसो थ' नोंथांमोना जाहाथे आरो आंनि कमेन्ट बक्सआव फैनानै रोंखागोन माबागोन माबाखायो आं होननानै आंखौ रायनाङा आरोना दाराय थ' जुदि आंनि बेफोर टिप्सखौ नोंथांमोना बाहायनानै मोजां नाङोब्ला थ' लाइक खालामनो दाबाव बा मोजां नांदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थ' बेफोरबायदिनो नर्मेल माने टिप्सफोरखौ मोनबाय थागोन थ' नैबेथ' फार्स्ट पार्ट WhatsAppनि थ' बेफोरबायदिनो आं टटेल 20टा माने गोनांथि WhatsAppआवथ' गोबां टिप्स थायो थ' बेफोरखौ उनाव होगोन थ' बेफोरबायदि गोनांथि मोनबा टिप्स माने मोनब्रै पार्ट बनायगोन आरो आं नङा होमबा थ' नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनफिनगोन थ' दिनै एसेयावनो